गोथावै जाबाय लोगोफोर मेरलासो नै लोगोफोर जा बुरजा मोनबाय न' गुदियावनो मेरलासो मोनबाय फैदो फै लोगोफोर आंना मैथायानो गायबाबो जायाखै नै फांनैल' दं थास' बिबाराव होनो खानसां लावद्रायजोब्बाय नै बे फांनायानो मेरला आंहा बेखौनो होयै होयै जायो जा मोजां मोजां गायबाबो माबा उरि अरस'जोबदोंहाय गायबाबो मैथायानो जायाखै थास' बिबार एसे बेनोबा मेरला थोबाय नै जाबायहाय ओंख्रिया थास' बिबार थालिर मैखुन भाजा मैथायाबो न'नि थास' सुजिजों दाउजों संसै मैगं सायनोसै आङो जा गरमहाय दिनैबो बेरेफुंजानि गरमानो गरम थास' बिबार खायनोसै नै मादैया थास' बिबार मैगं सायस्रांनानै लानानै ओंख्रिखौ लाइन लाइन संखानोसै खस्थ' गरमाव गायनानै जानांगौबाथ' आरो मा होनबावगोन लोगोफोर थास' बिबार रुबाय लोगोफोर बाहाय ओमफ्राय नैबेहाय मेरला नै सासेनि नैसिम गोलैयो जा बुरजा जाबाय लोगोफोर ला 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 थास' सुजिजों दाउजों मादैना दै होनोसै दाख्लै आबर थारुन जाबाय दिनै नै थास' सुजि जालायबाय बिराद गोथाव मोनो आं थास'नि जाथिखौनो बंस'खौनो थास'नि बंस'खौनो मोजां मोनो दै होबावनोसै एसे आं थालिर मैखुनखौ हाखावबायमोन होन भिडिअखौनो खालामरोङासै नै बे गोरलैफोरखौ सेस जिरजोबनानै बेबायदि खालामबाय एबा हाखावबाय आरो मोननै खावनै खालामनानै बिदि फिसा फिसा हादो बिदि फिसा फिसा हानानै ओरै हाबानो बे बिराद बुरजा एरबाय नोंसोर हानानै जालाय बिदि ए मादैनि फर्मुलाया नंमारगौथ' होनलायलायगोन मादैया रोंमारगौथ' रावबो रोंजोबा माने सोरबा सोरबासो रोङो नालाय रोंनायफ्रा बिदिनो खोन्थानांगौ आरो आं रोंबाय नालाय आं खोन्थाबाय सोरबा माखौबा रोङोबा आरो सोरबाया खोन्थादोलाय बेनोसैहाय लोगोफोर खोन्थानाया नै थास' बिबारखौ आङो खेबसेनो मैथाबो थास'बो कुकाराव लागायना होदों ओमफ्राय जाबायबो नै मोनबाय टेस्ट खालामजोब्बाय आङो माने संख्रि बानलु गासिबो नांजोब्बाय बिराद गोथाव मिलौवो मोजां मोनबासो मिलौवो थास' बिबारा मोजां मोनथारबाय खारै सारै होलायनाङा एकदम गोदोनि जानाय मोदोमलायदों सुजिजों दाउजोंआ मोनबाय नै लोगोफोर आंहा संख्रि बानलु मस्ला मस्लि नांजोब्बाय एसे जबहोनानै खांसैबो जाबाय मोजां मोनथारदों लोगोफोर आंना थास'खौल' गोसोखांबाय थायो थालिर मैखुना जाबायानो नै मस्ला मस्लि सामब्राम गुफुर बानलु होजोबनानै एवो आं बिराद गोथाव जाखासिगोन लोगोफोर मादैया जानोसैलाय नै ओंख्रिया थास' सुजिजों दाउजों ओमफ्राय बेहाय जेबो होआखै बेदरबो गैया नाबो गैया थास' बिबारा मैथाजों आं बिदिनो जानो लुगैदों ओमफ्राय मा होनो थालिर मैखुन भाजा बिराद गोथाव जाखादों लोगोफोर थालिर मैखुन भाजाया लाजोब्बाय थोरसियाव ओमफ्राय लोगोफोर सोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो अननानै जोबजासिम नायना होबानो जाबाय मादैनि भिडिअखौ थालिर मैखुनजों स्टार्ट खालामसै जानाया लोगोफोर थालिर मैखुन जाबा आयरन मोनो बयबो मिथिगौ ना बयबो जानांगौ आयरन खमफ्रा आयरन ना मा होनदों हेमग्ल'बिन खमफ्रा आयरन मोनो ना मा होनदोंमोनलाय मिथिला आं
गोरोंखायबावो नंगौ सुनो नाङानो सुबा खारजोबो बिफा आइरन ना मा होनोमोनलाय होनखाबायानो आरो थेवबो बोराया जानाया मा रोनावबाय थागोन जगसो लोगोबो थास' बिबार दहाय ओरैनो प्लेटसे जाखांबाय आं थास' बिबारखौ बिराद गोथाव जाखादों कुकाराव रुबा मोनदो मोनजायोहाय थास' बिबारखौ खारै सारै होनाङा जोबोद गोथाव जादों हाय दिसथाबथारब्रा थास'खौ दांबायबा थास' बेदर थास' सुजि जि बार बारदोंलै गोलैला नांला नांलिब्रा थास'जों ख्लब होथारसै मादैया थास' सुजिया बिराद लिमोनोहाय सोबानो हाबो जाथारनांगौ गोथावनो लोगोफोर बे दाउआ मैया सिथारनाय फ्रिजआव दोननानै दोनदां एवदबनानै दोनबाबो बोरैबा राखाब थावनाय मोनाहाय गोथाङैनो दोनो बासिबा बासिगोन थाखाय बानलुआबो गोसाथार Aku bawa Mono lang balay ha. Ketawa na. Menggulai bayang beku jala beku jala.
लोगोफोर बेखौ हारसिं हुला हुलि जानोसै आं नोंसोरजों जायाला भिडिअआ गोलाव जायोना ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर